निफ्राय फैदोंमोन आं माबानि सारियालिनि बिश्वनाथ सारियालि ना अब्ला नोंथाङा मा बेमारनि थाखाय बहाय फैदोंमोन? आं माने डाक्टरजों अनेक नायजाबाय थादोंमोन आरो नायजाबाय थानाय किसुमान होनदों डाक्टरा माने केन्सार होननानै बुंदोंमोन। बेनिफ्राय किसुमान डाक्टरा माने केन्सार नङा बियो होनना बुंदों आरो ओमफ्राय प्राय माने डाक्टरा माने केन्सारानो बिदि होननानै बुंदों आरो बुंनायाव माने आङो माने बिसनिखौबो माने थानो हाया आरो गुस्थे रोदा रुदआव माने साजोबो बेनिफ्राय माने थानो हाया बिदि जायो। नोंथाङा बबेनिफ्राय फैदोंमोन? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट फुलुंगुरि होनो पस्ट अफिस चन्द्रपारा दा आं बेनिफ्राय फैदों। दिनैजों आङो खनथाम फैनाय जाबाय। आंनि बेमारा बुंनो थाङोबा ब्लाड प्रेसार दंमोन आंहा माने हाइमोन आरोखि। आं बाव फैजेननायनि सिगां आङो MRM हस्पिटालाव डाक्टार कमलिका दास होननायजों नायजादोंमोन। बावहाय मोनदोंमोन आंखौ 190 फार्स्टआव गोजौआव आरोखि, ओमफ्राय गाहायाव मोनदोंमोन 130। ओमफ्राय बाव नायजानायनि साननैनि उनावनो आं बाहाय फैदों। हजों बिस्थिबाराव नायजादों, शुक्रबार शनिबाराव आं बाहाय फैजेनदों। थारिखखौ बावबाय आङो, खिन्थु दिनैजों आं खनथाम जाबाय। ओमफ्राय बेखौ लोंनायनि उननिफ्राय आंनि बे खर'आव दावखोनाय बा खर' सानाय दा बेफोरो एकदमबारे गैया। प्रेसारमोन आरो ना? प्रेसारमोन, हाइ ब्लाड प्रेसार होननानै बुंदोंमोन डक्टरा। दा बेखौ आं सानसेखौ लोंनायनिफ्राय फ्राय आं गैया आरोखि। बुंनो थाङोबा आङो अमा बेदरखौ जानो हायामोन। अमा बेदर जानाय लोगो लोगो उन्दुनो हागोन आङो, ओमफ्राय जै सिरि मोनबाय हर गेजेरफ्राव बेनि उननिफ्राय खर' सानाया थानो हायामोन आरोखि। ओरैबायदि माबाफ्रा खानायफ्रा एकदम फ्र सिया मोनगोन, ओमफ्राय सुखुवा बुखुवा बोरैबा गोग्लैहां माहां मोनगोन। ओमफ्राय आं बे सानसेखौ लोंनायनिफ्राय दिनैसिम खननै जाबाय अमा बेदर जानाया, नाथाय आंनाव जेबो प्रब्लेम फैयाखै आरोखि। दा बेखौनो आं प्रुफ होगोन। आं ओमफ्राय आंहा मोनसे बिखा मावनाय दंमोन। बिखाया मावबाय थाग्रा जाबायमोन, मालाबा गोग्लैहां माहां मोनदोंमोन, खिन्थु दा बिखा मावनायाबो फ्राय गैयाखौनो होननांसिगोन आरोखि आं। दा आंनि दिनै नैबे सान्थि नांदरबारियाव सान्थि लांफैनानै प्रुफ मोननाया आंना दा बे मोननैयानो आरोखि। बिदिबा मोजां मोनहैथारदों जाहैबाय। मोजां, एकदमबारे मोजां मोनदों आरोखि आं। बेनो आंनि बुंनाया। साबायखर थाबाय नोंथांनिसिम। गोजोन नोंथाङा मा बेमारनि थाखाय बहाय फैयामोन? हार्टनि थाखाय। हार्टनि थाखाय? हार्ट बेमारनि थाखाय जोंहा बोराय हार्ट बेमार जादोंमोन। बेयाव जों डाक्टराव लांदोंमोन, लांनायाव एसेल' दबथायो, ओमफ्राय मुलिखौनो जाबाय थानांगौ। मुलि जायाबाथाय हांआनो सथेयो, बेफोरबायदि जादों आरो। ओमफ्राय बिराद फैसा थांबाय। बेयाव जानानै बिराद मोजां मोनदों। मोजां मोननायनि बिथोराव जों आरो द्रप थानाय जाबाय। आरो थाब मोनजानायबा एसे साबसिन जाबावगोन खोमा। ओमफ्राय दा एसे मोजाङैनो दं दाबो। नै दिनै लांनो फैनाय जाबाय आरो। नोंथाङा बिदिबा सिगाङाव लांखांखाबाय आरो ना? लांखांबाय। बिनिफ्राय लांनानै मोजां मोनहैदों? मोजां मोनहैदोंमोन मोननायालाय। ओमफ्राय गोबाव जाबाय नालाय। हार्टआ मा जायामोन? दा बे हावखौ बे बिखानि माबाया बिदि हां सथे ओमफ्राय गुदुं फिसा फिसा जायो। बेजों हांआ गलाङो। बेखौ डाक्टरनाव लांनानै एक्सरेबो खालामबाय बा माबिबो खालामबाय। बेयाव बहुद फैसा थांबाय आरो जोंहा 2 लाखसो फैसा थांबाय आरो। ओमफ्राय दा बे सामान्यजोंनो एसे प्रमान मोननाय जाहैबाय आरो। दे होनबा मादै बेजोंनो मोजां मोनहैदों ना? मोनहैदों। दिनैजों खनबेसे जाखो नोङो? दिनै खननै जाबाय। खननै जाबाय ने? आरो फैबावगोन, उनावथ' फैना लांफैबावनांगोन? फैबावगोन आङो, खनसे फैबावगोन। दे होनबा मादै दे। दे मोजाङै लोंहैबानो जाबाय। मोजां मोनहैदों? मोनहैदों। ओमफ्राय ओंखारजाबो थाफिननाय जाबाय थादों। दिनै सफैथारनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा आंनि फिसाज्लायाबो एसे ओंखारनानै रायज्लायदों। रायज्लायनायालाय बे समाव एसे
दोनद्रायबाय थायोमोन दोनद्रायनानै दा बायदिसिना बेफोरखौथ' आं माबानो हायाखै फोसाबनो माने दे लासैनो हामलांगोन मादैया बबेनिफ्राय फैदोंमोन क'क्राझारनि मा बेमारनि थाखाय फैदोंमोन मादैया बे आखाइया हायामोन ओमफ्राय ओरैनो सानमानि हाग्राफ्रावबो थाबायथिंनो नागिरोमोन ओमफ्राय आरो थाबायनोबो बारा हायामोन ओमफ्राय दा आखाइयाबो हाबाय ओमफ्राय थाबायनायफ्राबो गोलैलाबो ओमफ्राय दा एसे मोजां जादों आरो दा खनसेल' लांनाय नालाय ओमफ्राय दाजोंसो खननाय जासिगोन बिमारिया नों ना सोरबामोन नामा फिसौलाया आंनि फिसौलाया फिसौलाया बेमोन ना बेनो ओमफ्राय माबायदिमोन सिगाङाव बेमारफ्रा सिगाङाव बिदिनो थाबायनायाबो गोलैलाबाय थायोमोन बे मेगनफोराबो एसे आला गला ओमफ्राय खुदैयाबो गलाबायोमोन आरो ओमफ्राय दा जेबो जाला ना दा एसेबां